वेलकाम बैक टू गोरलैसोना जों दिनैनि बे खोन्दोआव सावरायगोन खोन्दो 2निनो क्लास 10 नि बिगियान आयदानि सोंनाय बिदांनि सोंनायनि फिननाय बे सोंनाय बिदांनि सोंनायनि फिननायनि सोमोन्दै जों फरायसा बिथांमोनजों सावरायगोन दा बेवहाय गिबि सोंलुआव दङ सोंथि बिदांनि गिबि सोंलुआ जाबाय नाम्बार 1 सोंनाया जाबाय बेवहाय नाम्बार 1 सोंलुआव दङ मोनसे गुलिलावआ गोजा लिटमासखौ निला खालामदों बेनि pH माना जानो हागौ बेवहाय मा गलिलावनि pH मान होनाय दङ 1 नाम्बार ए आव दङ 1 नाम्बार बी आव दङ 4 नाम्बार सी आव दङ 5 नाम्बार डी आव दङ 10 दा बेनि जा बे आरो मोनसे बुंदों मा गलिलावआ गोजा लिटमासखौ निला खालामो अब्ला निला खालामब्ला बेनि pH माना बेसेबां जागोन बेखौ जोंखौ दिहुननो दा जों बेनिफ्राय मोनथिनो हायोदि दा बे 1 नाम्बारनि जा सोंनायनि फिननाय दा सोंनायनि जा कारेक्ट एन्सार बे राइट एन्सारा जाबाय बेवहाय pH मानफोरा होनाय दंमोन 1 ए नाम्बाराव 1 होनाय दंमोन बी नाम्बाराव 4 दंमोन सी नाम्बाराव 5 दंमोन आरो डी नाम्बाराव 10 दंमोन दा जेब्ला जों बेफोरखौ कम्पेयार खालामो अब्ला जोङो pH नि रेन्जखौ मा मोन्दोंमोन नैबे 7 बेवहाय जोङो 14 मोन्दोंमोन आरो बेयाव 0 मोन्दोंमोन दा बेबायदि मोन्दोंमोन जोङो दा जेब्लानोखि 7 निफ्राय 14 सिम थायो अब्ला मा खारदै जायोमोन आखुआ आरो जेब्ला 7 नि आरो 0 बेनि गेजेराव थायो अब्ला बिसोरनि आखुआ एसिडारि जायोमोन दा सोंलुनि बायदि मा बुंदो गलिलावआ गोजा लिटमासखौ निला खालामो मा गलिलावआ गोजा लिटमासखौ निला खालामो जोङो बे फराखौ सावरायनायनि सिगाङावनो मोनबोदोंमोन दि खारदैफोरा गोजा लिटमासनि गाबखौ निला खालामो अब्ला खारदै जानांब्ला मा जानो नांगोन pH भेलुआ 7 आरो 14 नि गेजेराव थानो नांगोन दा सोंलुआव होनाय बायदिब्ला बेवहाय अपसन डि आव थानाय एन्सारा जाबाय कारेक्ट एन्सार बेवहाय pH नि भेलुआ बेसेबां दङ 10 दङ दा अपसन डि आ जाबाय कारेक्ट एन्सार थिग बिदिनो 2 नाम्बार सोंनायनि फिननाया मा जागोन 2 नाम्बारखौ आं फरायसाफोरनि सिगाङाव दिन्थिना होनाय जाबाय बेवहाय 2 नाम्बार कुइसनाव दङ मोनसे गलिलावआ गावस्रानाय दावदैनि बिखंजों फिनजाथाय जानानै मोनसे गेस सोमजिहोयो जाय सुनैनि दैखौ गाइखेर बायदि खालामो गलिलावआव दं NaCl अपसन ए आव दङ NaCl अपसन बी आव दङ HCl अपसन सी आव दङ LiCl आरो अपसन डी आव दङ KCl बे मोनब्रैनि मादाव मा मोनसेया गेबें बेखौ जोङो सायख'नो नांगौ दा बेनि जा सोंनायनि फिननाय बेखौ जोङो सायख'नो हायो दा बेनि नाम्बार 2 नि जा गेबें फिननाय बे गेबें फिननाया जागोन अपसन बी बे अपसन बी आव दङ HCl थामहिनबा हाइड्रक्लरिक एसिड जेब्ला हाइड्रक्लरिक एसिडआ दावदैनि बिखंजों फिनजाथाय जागोन अब्ला मोनसे गेस सोमजिगोन जाय सुनैनि दैखौ गाइखेर बायदि खालामो दा नैबे अपसन बी आ जागोन राइट एन्सार बेनिफ्राय थिग बिदिनो नाम्बार 3 आव दङ नाम्बार 3 आव सोंनाया दङ दा बेवहाय नाम्बार 3 आव दङ 8 मिलिलिटारनि HCl गलिलावआ 10 मिलिलिटार NaOH गलिलावखौ आबुङै मडुला जाहोयो जों 20 मिलिलिटार NaOH नि एखे गलिलावखौनो लायोब्ला बेखौ मडुला खालामनो थाखाय गोनांथि जानाय HCl गलिलाव सिगांनि बायदि एखे गलिलावनि बिबाङा जागोन जोंखौ बिबांखौ दिहुननो बेसेबां HCl गलिलावनि बिबां नांगौ दा बेखौ दिहुनो दा बे सोंनायनि राइट एन्सारा जागोन बेवहाय अपसनाव दङ 4 मिलिलिटार 8 मिलिलिटार 12 मिलिलिटार आरो 16 मिलिलिटार बेफोर दङ दा बेनि गुबै जाफिननाय राइट एन्सार बे जागोन दा बेनि जा नाम्बार 3 नि सोंनायनि फिननाय बेखौ आं मोनसे बे मोनफा मा प्रब्लेम माने बेवहाय 8 मिलिलिटार बेसेबां होनाय दङ 8 मिलिलिटार HCl गलिलाव होनाय दङ आरो बेसेबां सडियाम हाइड्रक्साइड 10 ml NaOH बेबायदि होनाय दङ दा बेवहाय सोंलुनि बायदिब्ला मा बुंदो 10 ml बे 10 ml सडियाम हाइड्रक्साइडआव मा 8 ml हाइड्रक्लरिक माने नांगौ जायो बे गलिलावआव बेसेबां 8 ml हाइड्रक्लरिक एसिडखौ मा गलिलाव नांगौ जायो दा जोंखौ सोंदों मा सोंनायाव 20 मिलिलिटार सडियाम हाइड्रक्साइडनि एखे गलिलावखौ लायोब्ला बेखौ मडुला खालामनो थाखाय जोंनो बेसेबां HCl बे HClखौ जोंनो बेसेबां नांगौ जोंनो 10 ml सडियाम हाइड्रक्साइड गलिलावखौ मडुला खालामनो थाखाय 8 ml जुदि हाइड्रक्लरिक
जुदि एसिड नांगौ जायोब्ला जोंनो बेसां 20 ml NaOH गलिलावखो मा मडुला खालामनोबा जोंनो HCl नि माबाया बेसेबां ml जागोन बेखौ जोंखौ दिहुननो होदो दा बेखौ जों गोरलैयैनो दिहुननो हागोन बेसां बेवहाय मा दङ समान मा सडियाम हाइड्रक्साइड दङ दा बेनि थाखाय बेसेबां जोंनो नांगौ होनदोंमोन बेखौ गलि खालामनो थाखाय जोंनो 8 ml नांगौ बेनि थाखायनो मा जागोन जोङो फिननायखौ लिरनो हागोन 8 इनटु बेनिफ्राय बेसां बेवहाय मोननै थामहिनबा 20 ml जाबाय 2 फान जायो जि मोननै जायो बेनि थाखायनो जों बेयाव 2 इनटु खालामनो हायो बेनिफ्राय 8 इनटु 2 बेसेबां जायो 16 ml थामहिनबा सोंलुनि बायदिब्ला जोङो बेवहाय दिन्थिनो हागोन अपसन बेसेबां जागोन अपसन डि बे जाबाय एन्सारा कारेक्ट 16 मिलिलिटार बे दोङो सोंलुआव दा 16 मिलिलिटार जाबाय राइट एन्सार थिग बिदिनो नाम्बार 4 आव दङ बेवहाय नाम्बार 4 सोंनाया जाबाय गाहायनि बबे रोखोमनि मुलिखौ दोगोन जायैखौ जाहोनो थाखाय बाहायनाय जायो नाम्बार ए एन्टिबाय'टिक नाम्बार बि एनालजेसिक नाम्बार सि एसिड होबथाग्रा नाम्बार डि एन्टिस्पेटिक बेबायदि होनाय दङ दा बेफोरनि मादाव राइट एन्सारा माबे बेखौ जों सायख'नो नांगौ दा बेनि जा राइट एन्सार नाम्बार 4 नि दा गेबें फिननाय बे फिननाया जागोन दा बेवहाय नाम्बार 4 आव दङमोन जोंहा सोंलुआ गाहायनि बबे रोखोमनि मुलिखौ दोगोन जायैखौ जाहोनो थाखाय बाहायनाय जायो दा बेवहाय सोंलुनि बायदिब्ला जेब्ला जोङो जानाय आदार बे जानाय आदारखौ जेब्ला दोगोन जाया अब्ला दोगोन जायाब्ला जोङो माखौ इउज खालामगोन बे मोनब्रैनि मादाव जोङो एसिड होबथाग्रा थामहिनबा जों एसिड बांद्राय जानायनि थाखाय हजम जायाखै बा जायखिजाया हजम जायाखै बे हजम जायैखौ बा दोगोन जायैखौ होबथानो थाखाय जोङो एसिड होबथाग्राखौ बाहायनाय जायो दा बेवहाय अपसन सिया जाबाय एसिड होबथाग्रा बे कारेक्ट एन्सार जागोन एसिड होबथाग्राया राइट एन्सार दा बेखौ लिरना होनो हागोन थिग बिदिनो नाम्बार 5 कुइसना मा बुंदो जों नाम्बार 5 खौ सावरायनो नागिरबाय बेवहाय नाम्बार 5 आ दङ गाहायनि फिनजाथायफोरनि सोदोब समानथाय आरो समानसो समानथाय लिर जोंखौ मा सोदोब समानथायबो लिरनो होदो आरो समानसो समानथायबो लिरनो होदो दा गिबि ए नाम्बाराव दङ दैलाव सालफिउरिक एसिडआ जिंक सेरेबजों फिनजाथाय जादों दा बे सोंनायनि फिननायखौ आङो लिरनानै होनो नागिरबाय दा 5 नि ए नाम्बारा दंमोन जोंहा 5 नि जा ए नि सलुसन बे जागोन जों गिबियावनो मा सोदोब समानथायखौ लिरनो नांग्रोगोन दा बेवहाय सोदोब समानथायखौ जेब्ला लिरगोन अब्ला फरायसा बिथांमोना बेयाव दैलाव सालफिउरिक एसिडखौ लिरग्रो दैलाव सालफिउरिक एसिड बेजों मा फिनजाथाय जायो होनना बुंदोंमोन जोंहा जिंक बे जिंकखौ जोङो फिनजाथाय जाहोबाय आरो फिनजाथाय जाहोनानै सोमजिनाय फिनजाथायफोरखौ मा मोन्दोंमोन जों सोमजिनाय फिनजाथायफोरखौ जोंखौ दिहुननो होदो बे मोननैजों जेब्ला फिनजाथाय जागोन अब्ला सोमजिनाय फिनजाथायफोरा जाबाय जिंक सालफेट सोमजिगोन जिंक सालफेट बेनिफ्राय प्लास मा सोमजिगोन आरो हाइड्रजेन गेस सोमजिगोन दा बे जागोन नाम्बार ए नि सोंनायनि फिननाय बे जाबाय सोदोब समानथाय आरो जोङो बेखौ समानसो समानथायाव नैबे गोजौनिया जाबाय सोदोब समानथाय बे जाबाय सोदोब समानथाय आरो समानसु समानथाया मा जागोन समानसु समानथाया जागोन बे गोजौनि सोदोब समानथायखौ जों समानसु समानथायाव लिरोब्ला जों ओरैबायदि लिरनो हागोन जोङो दैलाव सालफिउरिक एसिडखौ माजों दिन्थिनाय जायो HCl जों दिन्थिनाय जायो सालफिउरिक एसिड बुंदो बेवहाय हाइड्रक्लरिक नङा स' बेवहाय सालफिउरिक एसिडखौ जोङो लिरनो हायो H2SO4 प्लास जिंकखौ जों माजों दिन्थियो Zn बेनिफ्राय सोमजिनाय माबाफोरा जाबाय फिनजाथायफोरा जाबाय जिंक सालफेट जों बेखौ लिरनो हागोन ZnSO4 प्लास आरो मा सोमजियो हाइड्रजेन गेस H2 बेबायदि जों लिरना होनो हागोन दा गोजौनि सोदोब समानथायनिफ्राय जों समानसु समानथायखौ बेबायदि लिरनो हायो थिग बिदिनो
नाम्बार बिया मा बुंदोंमोन जोंना सोंनाया दा आं सोंनायखौ फरायसाफोरनो खनसे दिन्थिना होनो नागिरबाय। दा बेवहाय सोंलु दङ बि नाम्बाराव दैलाव हाइड्र'क्लरिक एसिडआ मेग्नेसियाम फिटाजों फिनजाथाय जादों। हाइड्र'क्लरिक एसिडआ माजों फिनजाथाय जादों? मेग्नेसियाम फिटाजों। दा फिनजाथाय जायोब्ला बेनि सोमजिनाय फिनजाथायफोरा मा जागोन बेखौ जोंखौ लिरनो होदो। दा बेनि फिननाया जाबाय 5नि बिनि जा सलुसन बे सलुसना जाबाय सोदोब समानथाया मा जागोन जोंहा गिबियाव जों सोदोब समानथायखौ लिरग्रोनांगोन। सोदोब समानथाय बे सोदोब समानथाया जागोन जोंहा मा जागोन मेग्नेसियाम फिटा आरो मा बुंदों बेवहाय दैलाव हाइड्र'क्लरिक एसिड जों दैलाव हाइड्र'क्लरिक एसिडखौ लिरगोन गिबियावनो दैलाव हाइड्र'क्लरिक एसिड हाइड्र'क्लरिक एसिड बेजों माबे जाखो फिनजाथाय मेग्नेसियाम फिटा बे फिनजाथाय जाबाय आरो फिनजाथाय जानायनि उनाव मा सोमजिगोन मेग्नेसियाम फिटा फिनजाथायनि उनाव मेग्नेसियाम क्लराइड सोमजिगोन प्लास मा सोमजिगोन हाइड्रजेन गेस सोमजिगोन। आंहा हांखोआ जोबोर गाज्रिथार बेनि जायखिजाया फरायसा बिथांमोना बेखौ सिनायनो हादोंबा मोजाङानो जादों। दा जायखिजाया बे सोदोब समानथायनिफ्राय जोङो समानसु समानथायाव बोरै लिरगोन समानसु समानथाय बे सोदोब समानथायनिफ्राय जों समानसु समानथायाव लिरोब्ला माबायदि जागोन बे जाबाय दा हाइड्र'क्लरिक एसिड जों हाइड्र'क्लरिक एसिडखौ माजों दिन्थिनाय जादोंमोन जोङो हाइड्र'क्लरिक एसिडखौ जोङो HCl जों दिन्थिनाय जायो। बेनिफ्राय मेग्नेसियाम फिटाखौ जोङो दिन्थिगोन Mg बेनिफ्राय सोमजिनाय फिनजाथायफोरा जाबाय मेग्नेसियाम क्लराइड MgCl2 प्लास H2 दा बेखौ फरायसा बिथांमोना समानसु जादोंना जायाखै बेखौ नोजोर हो। दा बेवहाय HClआ नै आगसि आथिं मा मोनसेल' क्लरिन दङ आरो आगदा आथिं मोननै क्लरिन दङ। दा थामहिनबा नैबे क्लरिननि गेजेराव मा समानसु जायाखै दा बेखौ जोङो समानसु खालामनोबा जोङो बेवहाय मा होनो नांगोन 2 होनो नांगोन अब्ला गासैथिंबो इकुवेल जानाय नुनो मोनगोन फरायसा बिथांमोना। दा बेवहाय 2H माने नैबे नैया Hनिबो फोरमायदो आरो Clनिबो फोरमायदो। दा बेवहाय हाइड्रजेना मोननै दङ आगसि आथिं दा थिग बिदिनो आगदा आथिंबो मोननै दङ क्लरिना मोननै दङ थिग बिदिनो बेथिंबो मोननै दङ आरो Mg आगसि आथिं मोनसे दङ बिथिं मोनसे दङ। दा बे समानसु जाबाय। दा बे सोंनायनि 5नि बिनि फिननाया जाबाय बे थिग बिदिनो जोङो Cखौ जोङो सावरायनो हायो। बेवहाय 5नि Cआव दङ दैलाव सालफिउरिक एसिडआ एलुमिनियाम पाउडारजों फिनजाथाय जादों। फिनजाथाय जानानै मा सोमजिखो बा मा जोङो फिनजाथा मोनखो बेखौ जोंखौ लिरनो होदो। दा बेनि सोंनायनि फिननाया जाबाय 5नि Cनि सोंनायनि फिननाया कुइसन नाम्बार 5नि C नाम्बार सलुसना जागोन बेनि सोदोब समानथाय गिबियाव लिरगो सोदोब समानथाया मा जागोन बे 5नि Cनि फिननाया सोदोब समानथाय जागोन गिबियाव मा बुंदोंमोन जोङो सालफिउरिक एसिडआ एलुमिनियाम पाउडारजों फिनजाथाय जादों। सालफिउरिक एसिडखौ जोङो माजों दिन्थिनाय जायो गिबियावनो लिरदो बेखौ सालफिउरिक एसिड प्लास मा लिरगोन जोङो एलुमिनियाम बेखौ लिरबाय। बेनिफ्राय सोमजिनाय फिनजाथायफोरा जागोन मा जागोन एलुमिनियाम सालफेट सोमजिगोन एलुमिनियाम सालफेट प्लास हाइड्रजेन गेस बे सोमजिगोन। दा गोजौनि सोदोब समानथायखौ जोङो समानसु समानथायाव लिरोब्ला मा जागोन समानसु समानथाय समानथाया मा जागोन बेनि जा
समानथाय बे सालफेरिक एसिडखौ जोङो माबोरै लिरनो हायो सालफेरिक एसिडखौ जोङो H2SO4 प्लास एलुमिनियामखौ जोङो लिरनो हायो Al बेनिफ्राय एलुमिनियाम सालफेट एलुमिनियाम सालफेटखौ जोङो लिरनो हागोन Al2SO4 3 प्लास H2 बेबायदि सोमजिगोन दा बे जाबाय समानसु दा बेखौ जों समानसु खालामोब्ला बे समानसु जायाखै जेब्ला जोङो कम्पेयार खालामनो नांगोन आगसिहा आरो आगदाहा अब्ला बे कम्पेयार खालामना नायबा जों नुनो मोनगोन बे समानसु जायाखै बेनिखायनो समानसु खालामनो थाखाय जोङो बेखौ लिरनो नांगोन बेवहाय 2 आरो बेवहाय लिरनो नांगोन जोंहा 3 अब्ला आरो जोङो नैयाव 3 लिरनो नांगोन अब्ला बे समानथाय समानसु जाबाय दा फरायसा बिथांमोना बेखौ मोजाङै चेक खालामना नायनो हायो समानसु जादोंना जायाखै दा थिग बिदिनो जोङो 5नि बेसां D नाम्बार जोबथारनायखौ जों सावरायनो नागिरदों सलुसना मा जागोन बेनि दा बेवहाय सोंलुखौ आं फरायसामोननि सिगाङाव खनसे दिन्थिना होनो नागिरबाय दा बेवहाय 5नि Dआव दङ दैलाव हाइड्र'क्लरिक एसिडआ सोरनि गुन्द्राफोरजों फिनजाथाय जादों दैलाव हाइड्र'क्लरिक एसिडआ सोरनि गुन्द्रासाजों लहानि गुन्द्रासाजों फिनजाथाय जायोब्ला मा सोमजियो बेखौ जोंखौ लिरनो होदों दा बेखौबो फरायसा बिथांमोननो गिबियाव मा लिरनो नांगोन सोदोब समानथायखौ लिरनो नांगोन सोदोब समानथाय बेनि जा सोदोब समानथाय बे मा जागोन गिबियाव मा बुंदोंमोन बेवहाय हाइड्र'क्लरिक एसिडआ जाबाय HCl प्लास मा बुंदों बेनिफ्राय सोरनि गुन्द्रामा थामहिनबा बेवहाय जोङो लिरनो नांगोन Fe आ जाबाय सोर मोनसे फिनजाथाय जानायनि उनाव मा सोमजिगोन जों सोदोब समानथायसो लिरनो होदोंमोन बेवहाय आं डाइरेक्टलि माबाखौसो लिरनाय जाबाय बेवहाय फरायसा बिथांमोना लिरबानो जाबाय बेवहाय हाइड्र'क्लरिक एसिड दैलाव हाइड्र'क्लरिक एसिडसो लिरनो नांगौ दैलाव हाइड्र'क्लरिक एसिडआ माजों फिनजाथाय जागोन सोरजों माने आयरनजों फिनजाथाय जाबाय सोरनि गुन्द्रा बेजों फिनजाथाय जाबाय बेनिफ्राय मा सोमजिखो फिनजाथायफोरा सोरनि क्लराइड बेनिफ्राय हाइड्रजेन गेस सोमजिगोन दा बेखौ जोङो मा समानसु समानथायाव लिरोब्ला मा जागोन समानसु समानथाय दा बेखौ जों समानसु समानथायाव लिरनोसै दा बेनि जा गोजौनि समानसु समानथायखौ लिरोब्ला जोङो गिबियावनो हाइड्र'क्लरिक एसिडनि फर्मुलाया मामोन हाइड्र'क्लरिक एसिडआ जाबाय HCl प्लास सोरनि गुन्द्रामाखौ सोरखौ जोङो दिन्थिनो हायो Fe बेनिफ्राय सोरनि क्लराइडखौ जोङो लिरनो हायो FeCl2 बेनिफ्राय हाइड्रजेन गेसआ जाबाय H2 दा बेखौ जेब्ला समानसु खालामगोन बे समानसु खालामब्ला जोङो गिबियावनो 3 होनो नांगोन बेवहायबो जोङो 3 लिरनो नांगोन बेवहायबो जोङो 3 लिरनो नांगोन बाट नैयाव जोङो 6 लिरनो नांगोन दा बेखौ फरायसा बिथांमोना जों बेबायदि समानसु खालामनो हायो आरो जेब्ला जोङो बेखौ कम्पेयार खालामनो नायगोन नैबे लेफ्ट हेन्ड साइड आरो राइट हेन्ड साइड बे मोननैखौ जों समान जादोंना जायाखै समानसु खालामना नायोब्ला फरायसा बिथांमोना समान जानाय नुनो मोन बेवहाय 6H दङमोन लेफ्ट हेन्ड साइडथिं आरो बेथिंबो बेसेबां दङ 3 × 2 6 थारमाने समान जाबाय बेवहाय Cl 6टा दङ बिथिंबो मा 3 × 2 6 क्लरिना बेसेबां 6टा दङ 3Fe दङ बेवहायबो 3Fe दङ थामहिनबा बे बेलेन्स जाबाय दा बेबायदि जोङो 5 नाम्बारनि सोंनायनि फिननायखौ लिरनो हायो आरो थिग बिदिनो जोङो आद्रा थानाय बे लेसननिनो बे चेप्टार 2निनो आद्रा थानाय सोंथिनि फिननायखौ जों उननि भिडिअ सावरायगोन स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय